Good evening लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों आरोबाव फिन खनसे बरायबावबाय आई होप सो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ईश्वर आफानि अननायाव आंनि दिनैनि ब्लगा माने जोंहानि न'आव माने आंनि हासबेन्डनि फंबाय आरोना माने मादार इन ल'नि बिनानाव असेनि फिसाला आरोना फ्रम गुवाहाटी बे फैदों आरोना ओमफ्राय दा बियो माने जोंनावहाय डिनार खालामनो फैगोन थ' आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै नैबे ब्लगखौ बानायनाय जाबाय लोगोफोर माने बे आंहानि बिबोनाङा माने गुवाहाटीनिफ्राय फैदों ओमफ्राय बियो माने सिगाङो माने तेजपुराव थायोमोन माने बे ना एक्चुअली डक्टर आरोना आंनि बिबोनाङा ओमफ्राय बिसिबा गोबाव जाबाय आं हाबा जानानै माने लोगो मोननाया खननै खनथामसोल' जादों ओमफ्राय दिनै बिसिबा गोबाव माने बोसोरनि उनाव दिनैसो जोंनावहाय माने बिथाङा सौफैगोन आरोखि ना ओमफ्राय आं बिराद एक्साइटेड आरोखि माने सासे माने फंबाय बिबोनां माने डक्टर मानसि माने लाकिलि बियो मा जाखो माने तेजपुरनिफ्राय बिनि साख्रिया जोंनि काजलगाव सिभिल हस्पिटालावहाय माने ट्रेन्सफार जाबाय आरोखि स' माने बिथाङा दिनै जोंनावहाय डिनार खालामनो फैगोन थ' बिनिनो आंहा न'आव बिराद प्रिपेरेसन जागासिनो दङ लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै बे ब्लगखौ बानायनाय जाबाय लोगोफोर स' आं दिनै मा बानायगोन मा ओंख्रि संगोन नोंथांमोनजों जेसेबां हायो एसे आं शेयार खालामलांगोन लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इंटरेस्टेड बा नायलांबाय थादो लोगोफोर बाबा आज कौन आएगा हम लोग के घर में आधे मुसुखा आधे खुंगुर डक्टर ना आलासि जानो फैगोन ना आयौ गुलुआ हनै बे जिरायदों माहाजोन बोराय हिज माय माहाजोन मा संगोन दिनै आयौ नै माबि संसोथारगोन खोमा मालाय बिमायंआ माने डक्टर बाबुनि बिमायंआ मालाय नै प्रिपेयार खालामगासिनो दं माने पुरा गरम प्लिज लोगोफोर माने गरम ना जोंहानि माया इदिनो थायो माने न'आवहाय माबा ब्लारसो जाबाय नै बेयो जागोन अमा ओमफ्राय नै माया माने बोरमा बेदर सुगासिनो माने प्रिपेरेसन सोलिगासिनो दं लोगोफोर दा मोनखांबा नोंथांमोननो आं देखायगोन ओमफ्राय आं डक्टरखौबो आलासिखौबो नोंथांमोननो आं माने डक्टरखौबो दा सफैबा नोंथांमोननो एसे देखायगोन आरोखि ना आंनि ब्लगा बेनो जागोन लोगोफोर दिनै माने आलासि फैनायखौ एसे नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै ब्लगखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर गोलोम फुजोबो आयौ जोबाय दे माय गड Taklu. Yes, I am a child. Ngồi, mama sơn là bài bài. I am a very good. Taklu, मेरे लाल. Taklu. ला बे ममा संदों ना हिने आबे खांखौ. क्या बना रहा है? मैंने रूम बहुत अच्छा कर दिया. हाँ? अरे जाओ. Đây guys, Burma bedo. Tôi संदों माने आं सङाखै लोगोफोर. बिमायं संदों आं ओरैनो हेल्प खालामदों. एवदो. मा संदों आयै नों दिनै मा संगोन मा संखांबाय दालि मोनबाय बोरमाजों आलुजों अमा एवनाय ओमफ्राय मुला बिलाइ भाजा सोर फैगोन होनदों आंनि बिनानावनि फिसाला ए आलासिया डक्टरा जा खुसि खादा नों माने बिराद गोबावनि उनावसो दिनैसो फैदों नालाय माने बे बै थायोमोनलाय तेजपुर सिलचरावसो मोनबाय दा पस्टिं माने ट्रान्सफार मोनबाय बे जोंनि लकेलावनो काजलगावआव ओंखायनो दा जोंनाव माने डिनार जानो फैगोनखाय माने बिराद खुसि आरो बिमायंआबो माने आंबो बिराद खुसि मानो होनोबा बहुत गोबावनि उनाव दिनैसो जोंनाव फैनो मोनदों बेसारा पुरा मालाय डक्टर मानसि नालाय बिजि स' बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय लोगोफोर गोलोम फुजोब्बायबो नै खामानि मावबाथाय गोलोमखायो पुरा हाव अलमस्ट मोनसै नै लोगोफोर बोरमा बेदरा
बेबो अमायाबो खुन्दै खुबोखायो खोलियाय बाल्थिङाव लालायलायदों आइ बाल्थिङाव लालायलायदों मा गेलेदों आइ नों ए आदैया फैयाखै दाबो ए नों नेगासिनो फाइनालि लोगोफोर नै आंना बिबोनाङा सौफैबाय बेनो नमस्कार खालाम खुलुम माने डक्टरखौनो दं खुलुमथिनबाय खोमसि जाबाय फुरा रेडि खालामखांबाय लोगोफोर स' आं दा सार्भ खालामनानै होनोसै बे बोरमा बे अमा बे दालि ओमफ्राय बेयाव दङ माबा पटल ओमफ्राय मुला फाइनालि जाखांबाय थांफिनसिगोन बिथाङा स' लोगोफोर आंनि भिडिअ'आ दिनै एसेनोसै दोनथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ